हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननो जोबोद इम्पर्टेन्ट मोनसे भिडिअ लाबोदों बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बेयाव भारतनि साबा जायफोरखौ जोबोद पावारफुल होननानै फोसावनाय जाबाय बे जाहैबाय भारतनि टप मोस्ट साबा पावारफुल आइजोफोर जायफोरखौ टप मोस्ट पावारफुल वमेन होननानै मिथिनो मोननाय जादों जाय 2022 मायथाइसिम एबा दासिमबो बिथांमोनानो बे पावारफुल पजिशनखौ मोननो हानाय जागासिनो दङ अब्ला फैदो बिथांमोननि सोमोन्दै जोङो मिथिना लानि आरो जायफोरा नेक्स्ट एग्जामाव जिरायगोन नोंथांमोननि थाखायबो जोबोर इम्पर्टेन्ट जागोन आरो जेनेरेल नलेज हिसाबै साफ्रोमनिबो थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट बियो दा बे जाहैबाय जोंहा गोबाव खालामाजासे फार्स्टआव नुनो मोननाय जादों निर्मला सीतारामन जाय जोंनि दानि आथिखालनि इउनियन मिनिस्ट्रि अफ फाइनान्स हिसाबै बिथाङा दङ दानि भारतनि रांखान्थि मन्त्रि बिथां आरो बिथाङा बिनि अनगायैबो सिगाङाव 2014निफ्राय 2019 मायथाइसिम मिनिस्ट्रि अफ कमार्स एन्ड इन्डास्ट्रियाव बिथाङा बिबान मोनखादोंमोन जाय बिदेमानि जिउ जारिमिनखौ नुयोबा जोनोमा जादों 1959 दानि माधुराइ जाय तामिलनाडुआव दङ बिथाङा बेयाव जोनोम मोनदोंमोन आरो बिथाङा भारतीय जनता पार्टीनिफ्राय रिप्रेजेन्ट खालामदों बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नेक्स्ट पावारफुल हिसाबै दङ नीता आम्बानी जायखौ जों बयबो साफ्रोमबो सिनायो फ्रायानो रिलायन्स फाउन्डेसन चेयारपारसन एन्ड गुडविल एम्बासाडर हिसाबै बिथाङा आथिखालाव दङ नोंथांमोनहा बयबो मिथिगौ दा बिथाङा नैथि पावारफुल हिसाबै पजिशन मोननो हानाय जादों आरो जाय बिथाङा 1963 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन आरो बिथांनि फिसाया जादोंमोन जेराव नोंथांमोनहा बयबो मिथिगौ मुकेश आम्बानी बेनिफ्राय दङ नेक्स्ट हिसाबै दङ सुमाया स्वामीनाथन बिथाङा जाहैबाय थामथि पावारफुलसिन हिसाबै मिथिनो मोननाय जादों जायखौ चिफ साइन्टिस्ट वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसननि चिफ साइन्टिस्ट हिसाबै बिथाङा दा दङ हुनि चिफ साइन्टिस्ट हिसाबै बिथाङा बिबान लाना दङ आरो बिथांनि जुदि गुदि नायसङोबा बिथाङा 1959 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन माद्रासआव दा आथिखालाव चेन्नाइआव गोग्लैनाय दङ बेनिफ्राय दङ नेक्स्ट हिसाबै दंबावो जोंहा किरण माजुमदार बिथाङा जाहैबाय ब्रैथि बयनिख्रुइबो पावारफुलसिन आइजो 2022सिम बे जाहैबाय एग्जिकिउटिभ चेयारपारसन बाय'कननि एग्जिकिउटिभ चेयारपारसन हिसाबै बिथाङा मावगासिनो दङ आरो बिनि जुदि गुदि नायसङोबा बिथाङा 1953 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन कर्नाटकनि बांगालराव आरो बिथांनि बान्थाबो मोनखांबायमोन आदार गल्ड मेडेल हिसाबै आटमार गल्ड मेडेल हिसाबै 2014आव मोनदों बेनिफ्राय नेक्स्ट टप 5 एबा मस्ट पावारफुल 5 पजिशन मोननो हानाय आइजोआनो जाहैबाय सुचित्रा इला जाय बिथाङा co-फाउन्डार आरो जइन्ट मेनेजिं डाइरेक्टर भारत बाय'टेक इन्टारनेशनेल लिमिटेडनि आरो बिथांनि सोमोन्दै नोंथांमोनहा नायसङोबा नुगोन बिथाङा भारत बाय'टेकनिनो चेयारमेन आरो एमडी बिथां कृष्ण इला बिथांनि स्पाउस दा बे आरो बिथाङा पद्म भूषण 2022 मायथाइनि थाखाय बिथाङा सायख'जादोंमोन दा बेखिनि अब्ला नोंथांमोना मिथिनो मोनबाय साबा मस्ट पावारफुल आइजोफोरनि सोमोन्दै आरो बिनि अनगायैबो उननि भिडिअफोराव नोंथांमोननो गुबुन बेबायदिनो माखासे मिथिनो गोनां गियानफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन एसेनोसै गोजोन्थों